Hi guys. Hi guys, जोङो दिनै थांगोन Dermail Kamengबारि आरो लहा दालाङाव। जोङो दायो गलाय सेन्टार मोनबाय, नैबेनो गलाय सेन्टार। बेखौ होनो जाहैबाय गलाय सेन्टार। औ। गलाय सेन्टार। गलाय सेन्टार गाइस बियो। दायो जों बारबाय गलाय सेन्टारखौहाय। हाय गाइस, जोङो दायो सनाय रुफाय रिजार्भआव मोनफैबाय। नैबेनो सनाय रुफाय रिजार्भआ, नै ओरै नुदोंना? बेनो सनाय रुफाय रिजार्भ गाइस। थामहिनबा जों खालामाथि होननानैबो खोनानो मोनो बे रिजार्भखौहाय। खालामाथिबो होनो। स्टे टिउन गाइस। नैबो मोनसे नै गाइस, बेबो न'सा न' मोनसे माइ नेग्रा माने आबाद नेग्रा। ओरैथ' रिजार्भ जाबाय नालाय, नोरै रिजार्भ नालाय मैदेर फैयो। बेखायनो बिदि लामा जिङावहाय मैदेरखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय नुयो आरोना। नैबे बर' गामि गोजा गाइस। बेफोरो बर' गामि। हाय गाइस, जोङो दायो थांगासिनो दं कामेंबारि, Dermail आरो बिनि साहा लहा दालांसिम। स' नोंथांमोना भिडिअखौ नायदो, स्टे टिउन। बेनो सनाय रुफाय वाइल्ड सेन्चुरि गाइस। थामहिनबा खालामाथिबो होननाय जायो। मादि नुदों जायगाखौ नायदो। वाव, मादि मोनदों गाइस जायगाखौ? मोजां ना? सनाय रुफाय वाइल्ड सेन्चुरि गेजेर गेजेर फैगासिनो जोङो दायो। अरुणाचल बर्डार मोनफैबाय खाथियाव। अरुणाचल बर्डाराव मोनफैबाय जोङो। गाइस, जों दायो कामेंबारि गामि मोनफैबाय जों। कामेंबारि ना कामेंबारि होनो मिथिला, जिखुनु जाया कामेंबारि होनगोन। कामेंबारि गामि गाइस बियो। अरुणाचल बर्डार, बिनिफ्राय हाबहोगोन ना हाबहोआथाय मिथिया। दा जों फैनायदों गाइस कामेंबारि। बिनि गोजौआवहाय सिगाङावहाय अरुणाचल बर्डार। हाबहोगोन ना हाबहोआ जोंखौ मिथिया। बेयाव चार्च दं, नै बिलिभार चार्च। गोदान कनस्ट्राक्सनबो सोलिगासिनो। होयोना होआथाय जोङो मिथिला दायो गाइस। बेरायनो फैदों जोङो। हाबनो होगोन ना होआथाय मिथिया। थैंक यू सर। ठीक है। ठीक है सर। फाइनालि जोंखौ हाबहोबाय गाइस। फाइनालि जोंखौ हाबहोबाय गेटआव बैयावहाय सोंदोंमोन। जों हाबहोबाय नै दायो। नायदो भिउखौ। सबाय माजै नाइस ना? जोबोद समायना। बेनो जाहैबाय कामेंबारि गामि। भलि गेलेदों बेयाव। जोङो दायो अरुणाचल हाबबोबाय गाइस। अरुणाचल हाजोआव मानखोहांबाय जोङो। नोंथांमोना नायनो हागोन नै अरुणाचल हाजोआव जोङो मानखोहांबाय। हले मले गाइस। स' गाइस, जोङो दायो बिसिम मोनफैबाय नै। Dermail गामि मोननो बारा गोजान गैला, ससेल' थांनांसिगौ। स' दायो जोङो Dermailआव थांनोसै। लामाया नुदोंना? लामाया नै जिबायदि। ओरै नाय। स' जोङो दायो Dermailआव थांनोसै गाइस। Dermail गामिखौ नोंसोरनो देखायहैनोसै आङो। माबायदि मोनदों जायगाखौ? बे Dermailआ स्वrgwpuri हाजो पिकनिक स्पटनि खाथियावनो। आं नोंसिनो बुंबाय थादोंमोन Dermail होननानै, जे स्वrgwpuriनि एसे सायाव Dermail गामि दं होननानै। फाइनालि आं दिनै बेखौ नोंसोरनो देखायगोन गाइस। स' भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। जोङो दायो थांनोसै Dermail गामियाव। स' स्टे टिउन गाइस। गाइस नुदोंना? बैनो Dermail गामिया। बेनो Dermail गामि। जों दायो ओंखारलांसै गाइस। लामाया जाहैबाय नै बिजों ओंखारलांनांगौ। बोदोंसोमोन आङो, जुम खालामदोंमोन नै। जों दायो ओरै ओंखारलांसै नै बिसोर थांनायजों।
Oh, so beautiful place, guys. Rubber bifang, guys, biyo. Finally, Dermail village मोनफैबाय जोङो guys. बेनो Dermail village, Dermail गामि. Goi dong नै, guys, goi. Guys, बेनो Dermail गामिया. नै नुदोंना? Guys, बेनो Dermail गामि. नै बेनो. जोङो दायो थांनोसै लहा दालाङाव. लाहा दालां, guys, बियो. Totally लहानि गोजा. Guys, जोङो दायो Dermail गामि बारबोबाय. Dermailनि एसे साहाया थांनो नागिरदों जों खर'आव. बै नुहुरनाय दलङावनो थांगोन जोङो guys. बै दलंखौ नुहुरदोंना जों बेयावनो थांगोन. So stay tuned. Hi guys, जोङो finally लहा दालां मोनफैबाय. नायदो नै लहा दालाङा बेनो. Totally लहाजों बनायनाय गोजा बे दालाङा. बेखायनो बेखौ लहा दालां होनना बुंनाय जायो. Exactly नामखौथ' जों मिथिला, but बेखौ लहा दालां होनना बुङो. आं सिगां नोंसिनि उननि भिडिअ'आव सिगांनि भिडिअ'आव आं होनदोंमोन जे Swrgwpuriनि एसे साहा Dermail मोनो, Dermailनि एसे साहा लहा दालां मोनो होननाया. नै बेनो guys लहा दालाङा. Finally जोङो मोनफैबाय लहा दालांखौ. So नायदो बिनि भिउखौ नोंथांमोननो देखायगासिनो. लहा दालांनि भिउ guys बियो. सिंनै पिकनिक जाफैनो हागोन guys. बेयाव नोंसोरबो फैनो हागोन. ओरै हाजोनिफ्राय बोहैबोदों बे दैया. जोबोद समायना जायगा बियो. नोंथांमोनाबो फैनानै भिजिट खालामफै आरो जायगाखौ नायफै. जोबोद मोजां जायगा. स' दिनै आं नोंथांमोननो देखायदों. नायदो मोजांना जायगाया आरो कमेन्ट बक्सआव हरदो guys. जोङो बिनिफ्राय टाइमा 4टा जाबायानो, माने 4 बाजिबाय. बिनिफ्राय थांनायाव एसे सम लासिगोन, मोनालांसिगोन जोङो. स' बिनिखायनो जों दायो थांसै. I hope नोंथांमोना जायगाखौ नायनानै मोजां मोनदों जानांगौ. स' लाइक शेयार खालामनो दाबाव guys आरो आंखौ सापर्ट खालामबाय था. स' दायो सिनेमेटिक क्लिप्स देखायनोसै आं नोंसिनो. स' सिनेमेटिक क्लिप्सखौ नायदो आरो माबायदि मोनदों कमेन्ट्स बक्सआव खिथाहरदो guys. स' इन्जय खालामदो नोंथांमोना. स' thank you, bye bye, love you, bye.